सनापुरनि बे मिनि स्टेडियामाव विशाल ट्राइबेलनि जनजातिफोरनि माने रेली बेयाव दिनै लानाय जादों आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेलनि आफादफोर फरायसा आरो जातीय आफाद आरो लोगोसेनो जोंनि ट्राइबेल साहित्य सभानि दैदेनगिरि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। प्राय 1 लाखनिबो बारा बेयाव आसामनि गोबां 6 शेड्यूल अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैदों। दुलाराय ट्राइबेल माहारिया थोंजोङै जोङो मोनद' हारिनो एसटि होनायखौ अपोज खालायो आरो 2019आव जाय बिलखौ राज्य सभायाव गेना खान्थिनि गेजेरजों RCIआव रिकमेन्डेसन लानानै नेशनेल कमिशन फर शेड्यूल ट्राइबआव रिकमेन्डेसन लानानै बेयाव बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन बेखौ उइथड्र खालामनांगौ बेनिखाय दाबि दैखांदों। मोनद' हारिया गासै बिथिंजों जौगानाय मोनद' हारिनि सुबुं अनजिमाया गोबां आरो मोनद' हारिखौ गोदानै ट्राइबेल खालायोबा थाखानाय 45 लाख 14टा जि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननि राजनैतिक संविधानिक आरो लोगोसेनो जोंनि पन्चायतनिफ्राय VCDCनिफ्राय जेराव 6 शेड्यूल दङ गाव सभानिफ्राय लानानै 3rd ग्रेड 4th ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा धंस जागोन। जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशन मेडिकेल इन्जिनियारिंनि एडमिशन रिक्रुटमेन्टनि बेलायाव आरो लोगोसेनो जेराव जेराव UPSC APSCनि ट्राइबेलफोरा दिनै मोनसे मोननै सुबिदा मोनदोंमोन गासै बिथिङाव जोङो धंस जागोन। 45 लाखनि जायगायाव 1.5 कोटी मानसिखौ जाबसिननानै होयोबा जोंनि गासै बिथिंजों जोङो गोमालांगोन आरो बेखायनो कुनु बिनिमयाव कुनु कारनाव मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौ आथिखालनि थाखानाय ट्राइबेलफोरा जोङो हास्थाया। ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा बेसाद नङा। ट्राइबेल जानो थाखाय केरेक्टारिस्टिक्स नांगौ माने क्राइटेरिया नांगौ आरो बे क्राइटेरिया बे मोनद' हारिनियाव गैया। फारसेथिं फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों आरो थाखानाय ट्राइबेलखौ धंस खालामनानै गोदान मोनद' हारिखौ ट्राइबेल थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि रिकमेन्डेसन होनो नागिरदों आसाम बिधान सभायाव बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेयाव 22 जन जि MLA फोर दङ ट्राइबेल MLA बे ट्राइबेल MLA जेराव मन्त्रि दङ जेराव स्पिकार डेपुटि स्पिकार दङ बिथांमोना बिनि सायाव लानानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो दिनैनि जि सुबुं अमा बे जास्ट मोनसे ट्रेलार आरो जुदि सरकारा जबरदस्ति खालायोबा कक्राझाराव रेली जागोन धेमाजियाव रेली जागोन जुनायाव बा मरिगावआव रेली जागोन डिफुआव जागोन राभा आसामाव रेली जागोन आपार आसामाव डिब्रुगड़आव रेली जागोन जेरावबो ट्राइबेलनि सुबुं अमा आरो आन्दोलन सोमावसारनाया जागोन आरो शक्तिशाली स्ट्रं गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दोलन जागोन। जों कुनु हारिनि हिंसा खालामा जों इनाय लुबैया बिथांमोना मा अधिकार मोनो जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु थाखानाय एसटिखौ धंस खालामनानै बेयाव एसटि दाजाबनायखौ जों अपोज खालामो बेखिनि बाथ्राखौ बेराफारसेथिं जेनेबा जों जुदि आसामनि खोथाखौ दोनथ'ना जुदि बिटिसिआव जुदि नाहरबा आग्रमा मुलिनि आनजाया बेबायदि NOC होनाया बेयाव खहा खालामा। आसामाव थानाय गासै पलिटिकेल पार्टी आसामाव थानाय गासै माने दल संगठनफ्रा बयबो मोनद' हारिखौ एसटि जानायखौ लुबैयो आरो दिनै नाय साहा सानजा आसामाव जायफोरा दिनै एसटि नागिरदों बिथांमोना गावसोरखौनो बुंदों स्वर्गदेवनि फोलेर सोरगोनिफ्राय फैनाय हारि होननानै दा बेबायदियाव जुदि मोनद' हारिया एसटि जायोब्ला बिटिसिल' नङा डिमा हासाव कार्बि आंलं बयबो धंस जागोन आरो सिगाङाव माबा मोनसे जि रिकमेन्डेसन होदोंमोन बिटिसि काउन्सिलनिफ्राय बे रिकमेन्डेसना जाहाथे कुनु कारनाव गोदानै जाफिना आरो बेखौ उइथड्र खालामनायनि मोनसे खामानि मावनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो जों खावलायो। थोजासे MLA थासेयावबो खिन्थु दिनैनि बे बिलखौ माने रावबो माने दोनथ'नांगौ होननानै दाबि खालामाखै। रुलिंनिबो MLA दङ अपोजिसननिबो MLA दङ आल्टिमेटलि 25 नभेम्बराव नुगोन बिधान सभानि फ्ल'राव 126 जन MLA नि गेजेराव सोर मा बबे पार्टिया माबायदि रल लायो जों बेखौ गणतान्त्रिक
आन्दलन जागोन आयेननि सुप्रिम कर्टआव केस खालामनांगौबा खालामगोन बेनि सिगां गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेला गावनि शक्तिखौ दिन्थिगोन आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स जाय खालामगोन बेयो मोनसे समाव ट्राइबेलनियावनो आथिं हमफिन